दे दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि आफादगिरि मानाव गेदेर बानेस्वर बसुमतारीनि रुंसारि सान आरो बे रुंसारि सानखौ जोङो जेब्लायबो गोसोखांदों आरो बे लेखायैनो दिनै बिथांमोननि जि गागि न'खर बे न'खरनि जे गोसोखां खाम्फायाव बिबार बावनो जोङो फैदों सिके दखरा दुलाराय बर' फरायसा आफादजों लोगोसे। दा नैबे समाव बिथां बानेस्वर बसुमतारीया होलांनाय जिखिनि सिमां बे सिमांखौ जों जेब्लायबो जाफुंहोनो जों नाजानांगोन आरो बे लेखायैनो जोङो बिथांनि जोनोम सानखौ मिरु दुलाराय बर' फरायसा आफादा फोसावनाय बायदि हाबाफारि जेब्लायबो लालांगोन आरो बिथांनि जिखिनि सानथौ सानस्रि बै सानखालि जोङो सावरायनाय जायो आरो नैबे रुंसारि सानखौबो जोङो बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'खौ मानाव गेदेर बानेस्वर बसुमतारी बिथांनि मुङाव जोङो दोननाय जाखादों आरो बे लेखायैनो बे मावख'आव जोनोम सानाव जोंहा गाजा गोमजा हाबाफारिया थागोन। रुंसारि सानाव जोङो बिथांखौ गोसोखांनानै आलारि बाथि सावनाय बे हाबाफारिया जोंना थालांबाय थागोन आरो बिथांनि आदर्शखौ जों लाखिलांनो हानांगोन।